বিপিএফা आरो गैलिया বিপিএফ দলা जोबनो थांगासिनो এবারও কাহানিও আমার বিটিসি অঞ্চলত শাসন ভাৰত অহাৰ সম্ভাৱনা নাই বিপিএফ জিৰ' হ'বলৈ গৈ আছে दिनै इउपिएल दलआ रायजो राजाफोरनि जयेन जानाय ग्रीन सिगनेल 2,000निख्रुइबो बांसिन मानसिया दिनै जयेन जागासिनो दङ बे जोंनि थाखाय मोनसे मा होनो ग्रीन सिगनेल जे बे गोनां आरो गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दिनै क'क्राझार जिल्लानि लुंसेन ओनसोलाव बिपिएफ आरो गुबुन दोलोनिफ्राय खमैबो 6,000निबो बांसिन सोद्रोमाफोरा जयेन जानाय समाव बाहागो लानानै बेबायदि गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिथां रनजित बसुमतारिया बिटिआरनि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरआव गोजोन खौसेथिखौ गायसननो हाबाय बिटिआरआव बर'नि अनगायैबो आदिवासी आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा गोजोन खौसेथियाव फैबाय होननानै बिथां रनजित बसुमतारिया बुंबावदों मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआवहाय बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जानि प्राय बेवहाय 2,000निख्रुइबो बांसिन मानसिया दिनै जयेन जागासिनो दङ बे जोंनि थाखाय मोनसे मा होनो ग्रीन सिगनेल जे दिनै बिथांनि नाजानायाव बिटिआरआव कमप्लिटलि जोङो शान्ति गायसननो हाबाय जाय आदिवासी आरो सान्थालि कमिउनिटिफ्रा थांनाय 1997 मायथाइयाव बर' आदिवासी कनफ्लिक्टनि थाखाय जोंनि गेजेरावहाय गोरोबलायै मोनसे भाब सोमजिनानै दङमोन बे कनफ्लिक्टनि सोमजिनाय भाबा दिनै गैलिया बेखायनो शान्ति मोननायनि थाखाय लाइफआव सिकिउरिटि माने जिउनि सिकिउरिटि आरो सम्पतिनि सिकिउरिटि फैनायनि थाखाय दिनै बर'ल' नङा आदिवासी मुसलमान राजबंशी सूत्रधर गासैबो जाथिबो जों जनगोष्ठियानो जों इउनाइटेडलि शान्ति गायसननायनि मुङाव सिकिउरिटिनि मुङाव इउनिटिनि मुङाव दिनै इउपिपिएल दोलोआवहाय लंसुं हालामावहाय ज' जाजाय बिपिएफ आरो गुबुन पलिटिकेल पार्टिनिफ्राय फैनानै जयेन जाफैदों ओरैनो 1,000 टारगेट लादोंमोन खिन्थु बिसेस टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय दिनै हाजोबनाय जानाय नङा 2,000नि खाथियाव थांगोन जों एडजेक्टलि दा माबाखौ होनो हाया दा जयेन जागासिनो दङ मेक्सिमाम बिपिएफजों आरो माखासेया गुबुन पलिटिकेल पार्टिजों दंमोन बिदिखौ नायोबा बिपिएफ हान्जाया फैबाय थानाय समावहाय बिपिएफ होननानैथ' बिपिएफथ' आरो নাই বিপিএফ আৰু 17 বছৰ যেনেকৈ আমাৰ আদিবাসীবিলাকক সান্তালীবিলাকক মুছলমানবিলাকক ঠগি আহিলে এতিয়া যে আৰু বিপিএফক সান্তালীসকলে উৰাও মুণ্ডা বড়োসকলে ছাপোৰ্ট কৰিব সেইটো সম্ভৱ নহয় বিপিএফ আৰু কাহানিও আমাৰ বিটিসি অঞ্চলত শাসন ভাৰত অহাৰ সম্ভাৱনা নাই বিপিএফ জিৰ' হ'বলৈ গৈ আছে लंसुं हालामाव माखासे जोंहा टेकनिकेल प्रब्लेमा जादों हानि जेंना दा बे हानि जेंनाया माटिर समस्याটো সমাধান হ'বলৈ গৈ আছে মই অলপ পাছত স্পীচ এটা ৰাখিম মই তাতে আপোনালোকক সকলো সম্পূৰ্ণ কথাটো বিতংভাৱে বৰ্ণাই পেলাই ক'ম এই অঞ্চলৰ মাটিৰ সমস্যাটোৰ কাৰণে আমি ডেভেলপত উন্নতিৰ ক্ষেত্ৰত কিছুমানত আমি হাত দিব পৰা নাই এতিয়া ডেভেলপমেণ্ট হোৱাৰ আশা আহি আছে অলপ পাছত মই আপোনালোকক ৰাইজৰ সন্মুখতে थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन